खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 4 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड एनिमेल डे महरै फालिनाय जायो। बुहुमनां जुनार साना मोनसे बोसोरारि हाबाफारि जाय जुनारफोरनि मोनथाय आरो अनसायनायफोरखौ फालिनो थाखाय 4 अक्ट'बराव जायो। बेखौ मुलुग जुनार अनसाय सान एबा मुलुग जुनार रैखाथि सान मुङैबो मिथिनाय जायो। मुलुगनां जुनार रैखाथिया मोनसे गोनांथार आयदा जायनि थाखाय गोबाङानो सानफ्रोमबो जुजियो आरो मोगा-मोगि जायो। बुहुमनां जुनार साना सुबुंफोरखौ सांग्रांथि बांहोनो आरो मुलुगनाङैनो सोलोंथाइखौ साबसिन खालामनो थाखाय ज' खालामनायाव मदद खालामो जाहाथे जुनारफ्रा गावसोरनि मोननांगौ जिउखौ थांना थानो हायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ किड्स मिउजिक डे नेशनेल बडी लेंगुवेज डे आरो वर्ल्ड स्माइल डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।